BTC कन्ट्रक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया सिमां बायदि मुंनि दोंसे गोदान मिउजिक एलबाम फोसावबाय। बिक्रम दैमारि बिथाङा जोबथेसालियाव थानाय समावनो सुजुनाय दोंसे मेथाइखौ फोसावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिक्रम दैमारि बिथाङा गावनि जिउ जारिमिनखौ लानानै बे सिमां बायदि मेथाइखौ गावनो सुजुनानै दिहुननाय जादों। नोंथांमोनखौ हामबाय होनदों। दिनै आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंनि जितु जोबथेसालियाव थानाय समाव लिरनानै दोननाय जितु मेथाइ बेखौ आङो मिउजिक भिडिअ बानायनानै दिनैनि दिनाव रिलिज खालामनो सानदों गावनि चेनेलावनो आरो एडभान्स नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ जुरिजेननो नागिरदों। दा बे मिउजिक भिडिअखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जा आङो फोरमायहरनो नागिरदों बिनि मोननैसो गुबै खोथाखौ आं फोरमायग्रोनो नागिरदों। जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन अब्ला जायफोर XNDB बिथांमोनखौहाय आं लोगो मोन्दोंमोन आरो बिथांमोनखौनो बांसिन नोजोर होनानै आं बिथांमोनजों रायज्लायनाय जादोंमोन आरो बिथांमोननि जितु जिउनि हारिनि थाखाय जांख्रिथाय जा बिथांमोना बावसोमदोंमोन, हारिनि थाखाय जा गावसोरनि जिउखौ बावसोमनानै जा मोनसे जिउ जारिमिन जिउआव खालामनानै लानो हादों बेखौ बिथांमोना फोरमायदों। दा बिनि थाखायनो आं थोंजोङै बुंनो नागिरदों सर्टलि जे बे मेथाइआव नोजोर होनो गोनां मोननैसो आखुथाय आरो बाथ्राफोर दङ, नोंथांमोना बेखौ बुजि मोननाय बायदि आं क्लियार खालामनो नागिरदों। बेयाव स्टेन्ड जाबाय बिदि आं बुंदों जे सोरनिबा जिउ न'खर बायफ्लेलांबाय, थांना थानायनि मिजिंआबो गोमालांबाय। बेखौ आं सम्पुर्ण XNDBफोरखौ लानानै लिरनाय जादों। दा बिथांमोननि न'खरा दिनै जिथु बायफ्लेलांबाय, बिथांमोननि बुंनाय बायदि बिथांमोननि गथ' गथाय बिसा बिसौ माने गोबां नस्थ' जाबाय आरो जाफोर मिजिं लानानै बिथांमोना थांना थानायनि थांखि सुजुदोंमोन बिथांनि थांखिया दिनै थेर बेथेर जादों। बिथांमोननि फोरमायनायनि गेजेरजों आं मोनथिनो मोनबाय बिथांमोननि बिसिफोरा खारजाबाय, बिथांमोननि गथ'फोरा जिनाहारि खालामजाबाय, बिथांमोननि गथ'फोरा मोजाङै फरायनो सानब्लाबो फरायनो हायाखैसै। बेखौनो लानानै थांना थानायनि मिजिंआ गोमाजाबाय, आं बेखौ फोरमायदों। दा थैनोसो लुबैयो जिउनि आंगो रावबो गैला साननानै मोदैजोंनो उन्दुलाङो। बेयाव आं फोरमायदों थैनोसो लुबैयो होनबा सोरखौ बुंदों, गोबाङा गोनो गोथो जानो हागौ। नाथाय बेयाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जेब्ला आंनि रुमा बा जोंनि रुमा साथामनि रुमा एसे VIP मोन, टाइल्स गोनां आरो गोबां एसे VIP आरो बेखौनो लानानै मालाबा बिथांमोना नायहैयो आरो रुमखौ नायहैनानै बुङो दे सारमोननि रुमा जोबोद मोजां, हारसिं थायोब्ला एसे सुइसाइड खालामनो मोजां जाथारदों होननानै बिथांमोना बुङो आरो दुखुजोंनो बिथांमोना थांना थानायखौ मालाबा बिसोरो साना थैनो लुबैयो। बेखौहाय आं फोरमायनो नागिरदों आरो मोदैजोंनो उन्दुलाङो बे खोथाया जायो बिथांमोना गावसोरनि काहानिखौ खोन्था माब्लाबा हारसिंनो उन्दुलाङो, आं बेखौ फोरमायदों। नैथियाव जाहैबाय दङ बेयावबो मिनिनाय रंजानाय गेलेनाय आरो बादायलायनाय। साननो हागौ गोबाङा बेयाव